Hei Bima, Bima. Ha dapat जायाखै नामा ओंखाम ओंख्रि संनाया मैगं मैला लायनांगौमोन बाजाराव बेदरबो लायनांगौमोन र' मा एसां आथुर हा थांनांगौ थांगोन आरो मा लासैनो मिसिं नामा आङो थाब ओंखाम ओंख्रि संनो बे गेसजों संनाय मिसिं नङा नामा गोथां गोब्राम जाहोहरजागोनहाय आंजों ओरै मा नै दासो सारायाव गारसनदों नै दे बिमा दे हांसो गारमाबाबो होखावथारसिंदों सिसि स्रायनो जायालै आंना गारमायानो हांसो गारमामासो मुलुगा फाग्ला जाबाय आयु फाग्ला जाबाय सेंग्रा सिख्लाफोरनि मोजां मोनलायनायाबो बारा जाबाय आयु हनै ब्रेकआप जानायाबो दिनावनो दिन बारासो जालायलांबाय आयौ सोरबासो खोनाफ्लांबाय नामाब्रा आयौ सोरबा खोनाबा दिगदारानो जागोनलै दारामासथिनि सयथिबो ओइ खोनायाखै रावबो खोनायाखै खोनानाङा मा मेथाइखौ खनबावनांगौ जाखो दालाय दानाथ' गोसोआवबो जेबो मेथाइयानो फैया जाबाय माथो ओरैनोबा नांला बंसायासो फैलाबायो बै मोसौ दोस्लायनो थांबासो मोजां मेथाइफोरखौ गोसोखांफ्लांना खनफ्लांलाबायोब्रा आयौ होख्लायबावनोसै र' ससे आयै थिखोना मोजांथारमोन बिनानावनि लोगोआलाय दारमासथिनि मालाबा बिनानावा आलासि जानो लाबोबावबाथाय लाखिगारसिगोनसो आंना दारमासथिनि आयु लाम्फासि मैदेर सुन्दाय गैया बेबादि बागदावनांगौ जायो नोंहा फै आसोल फै नै जिरायफै फै दे जागोन दे आसोल माथो मैया गार्लफ्रेन्ड न'आव आलासि जाहैदोंमोनबालाय नोङो जाहैनायालाय जाहैदोंमोनलै आसोल गथनासो जादों नङालै आंहा मा गथना जालायखोब्रा आसोल ना गोथाव मोनजानानैसो खिबुलाबायखो ना माखो नोंलाय देलै खिन्थादो एसे आंबो खोनासंनोसै होमबा खोनासंदो आसोल ओरैबायदि जादोंना उन्दुग्रा रुम खथायाबोथ' खथानैल'सो ओमफ्राय दाना बिहावजों फुथुगारबाय नङालै आंखौ ओरैबायदि गथना दाना सिमां मोगथां आंहासो बिहावसोखौनो खावलायाव सबखौनो हरफुलांबाय दाना उनावसो बिहावा मा जाखो जावसो होनबाथाय आङो आया जाबाय दाना बिहावसोखौनो फुथुंफ्लांबाय होनबाय आङो सिमांसो नुदोंमोनलै बिहावसो आङो सिमांसो नुदोंमोन होननानै आं एसे सिरियै उन्दुलांफिनबाय आरो ओंलै माथो खालामनो गथ'नायाबो नोंना बिदिसो मासि मिनिथाव नालाय सयथिबो ओमफ्राय आरो बिखुनजोआ खोनाबावबायब्रा मा जाखो नोंस्रालाय उन्दुनायालाय होनबाय दाना थैबाय बिखुनजोआबो खोनाबावबाय थैबायलै लासिंसिं सानबाय आङो ओमफ्राय गोसोआव गाबोन अखानायै फुङावनो सिरि खारखोमालाङाबा जाखालाङो जारलासोलै हालालाय मेगन मोदै गजोबबाय ओमफ्राय ब्लड खारखुमा बोबायलां हिनजाव बाद दे बेफोर होननानै आंहा लाजिनायखौसो माला बारग'नो सानबाय ओमफ्राय जानानै बेफोरखौ रायज्लायजाबाय थाला आंबो लाजिलायसो लांबाय नै दाबो जाबाय दिनैलाय मासि गरमब्रा थेख्ला ओंलै माब्ला जि गरम सान्दुङा ब्रां सयथिबो दिनैलाय सिख्ला सासेबो नुदा नुवाब्रा माथो रावबो फैथारालै मालाय न' सिं सानाय मावग्राफोरना मारला मावग्रा जोंलाय ना खाफालफ्रानो मोनदा गोजा नामा जोंनालाय खाफालफ्रानो दाखुरा गोजालै जोंनाबो सिंगेलाव फरायनांगौमोनलै सासे सानैजों सिख्ला मोनबालाय फथायनो हायोलै थेख्ला ओंलै नोंगौबो जोंफोरबायदि खाफाल गैयि
दालाय सोर सिख्लाफ्रा नायसनब्रा थेख्ला सोर नायसनबावनो होननायानो जाबायलै मालाय गासैहाबो बुकिं गोजाखासैलै गोनाङा गोनांखा मालाय लाइन नांलांबाय थाखायो सासे ब्रेकआप जागाफा गोदान मोनगाफा जोंफ्रासो गैयिखाय एखेबारे जिर' बेलेन्सखा सयथिबो जोंना एकाउन्टानो नंमारगौबोलै जोंना जिर' बेलेन्सथार एकाउन्टानो ओइ नायथारला ह सानै फैगासिनो दं बिसोरखौनो नों सासे आं सासे फरायनांसिगोनलै थुआरलै ओइ नै फैमारगासिनो दंथ' आरो थेख्ला बोरैबा सुनायखौ नुहुरफ्लांगोन ना बुलाय नुबा नुगोनलै जेबो जाया बेवहायनो जिरायसैहाय जोंहा ना जिरायसिगोनलै थेख्ला जिरायहैलै बेयावनो उफु जि गरम मोनसोबायहाय सामेलि ओंहाय आंखौबो जि गरम मोनसोबाय ओइ मोब्लाबो थायगासिनो नामाब्रा सासे थोद्र'लै थेख्ला र' दसे थाना फथायगोन सेलफि लानांसिगोनहाय फेसबुकाव हगारलाबायनो ओंहाय नङा माथो दे सेलफिखौनो खालामदो फेसबुकाव हगारनांगौ जोंहा नों ओरैजाय फै आंनिथिं थांनि आसोल सेलफिस लाबाय माथो ओं जाबायहाय ने हाजारमोनालाय बहा थांनो नागिरदों थांनो नागिराखैहाय टाउनावसो थांदोंमोन जोङो ओमफ्राय फैनानै दा मेंनानै जिरायना दङ नोंसोरलाय बहा थाङामोन जोंबो टाउनावनो थांदोंमोन जारौमोन मोनसे खोथासो सोंनो नागिरदोंमोन आं नोंसोर गाज्रि मोनाब्ला दे मोना दे सों नोंस्रालाय मोजां मोननाय दंना गैया जाखो दंखाजोबोहाय जोंहा दंखाजोबो बुकिं गोजाखासो जाबायलै थेख्ला माथो दंखाजोबोसो होनबाय दंखायोबाबो बारहोलै आं बै गोजा गाननायखौसो जि फसायबायलै जानला फसायबानो मोनलाबायो नामा जों लामानि दिंखिया नामा नोंसोरजों खाजाना जानला मोनला जानोबो सिख्लासा जोब नुजाथिनो हाला बिसोरजों पापिफोरजों आयु मानो रागा जोंलाबायखो एफा हरखाबैनो जोंलाय मोजांसो सोंदोंना आंलाय सोबाजागोन गथ'फोर सानैबो फंबायसो जानो समायो जोंनि खुरियाफ्रा थेख्ला जाबाय बारदो आयु बुंखाबायना जोंहा बुकिं गोजाखा होननानै नोंसोरलाय मा नारसिनबाय थानांगौ बुकिं गोजाखाखौलाय जाबाय सनाफोर आरो सनासो बुंबावबाय बे गथ'आ नोंखौ सोबाय थारसिगोन हे गाइस लोगोफोर नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय आंनि मुङा उरलां बसुमतारी नोंथांमोना जाय आंनि चेनेलाव गोदानब्ला थाबैनो साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बै आगदाथिं थानाय बेल आइकनावबो थुख्रेबनानै गालांदो नोंथांमोना आंनि भिडिअखौ मानो ओरैनोल' नायनानै थांबाय थायो साबस्क्राइब खालामना गालां आरो बै आगदाथिं थानाय बेल आइकनावबो थुख्रेब खालामनानै गालां नोंथांमोन गोजोन्थों।